जायाखै ओंखायनो नोंसिना एसे बे गोदानसो नालाय गोदान मैया सानसेल' जादों सफैनानै बिसोरखौ 30K आव हरो आरो बेबो इन्दि दख'नाबो औ बेबो 20K आगै सिनबावगोन दे आंहाथ' गोसोमना Hello guys, welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय जोङो सामथाइबारियाव थांनो ओंखारदों आब' फुथुलिमोननियाव नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिखायो सिख्लाफ्रा बांसिन मिथियो जायफोरा दख'ना बायो फुथुलिस दख'ना क्रिएशन बिथांनिया स्ट'रा बेहायनो जोङो थांगोन नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांफाबानो जाबाय गाइस दायो जोङो थांनो ओंखारबाय बिथां फैलाव आंजोंहाय दायो थांनोसै जों नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय गारिखौ थाव सोना लागोन थोगोनदां मोनथामोन है लालाय मोनसेल'सो बायसान्सनियाव मोननैसोल' जागोन औ बारा गोजान नङालै खाथिल' दायो जोङो सामथाइबारि मोनहां जाबाय ग्रुपआ साबोबाय गेजेराव दङ नै खानाया जायब्रें जाबोजोब्बाय नै हेलमेट हमनानैहाय नायजाखाले अफिसार हेलमेट हमबाथाय खानायानो जायब्रें जाजोबो जायगाखौ मिथिबावा जों लोगोफोर मेपआवसो नायनानै थांनोसै मेपआव नायनायहाय मेपआव नायनायसै थांनायसै जायगाया बबे साइडजोंहाय र' दिन्थिनि बेसे गोजान दंबावो बेसे गोजान दंबावो नायदो नै गाइस मोदानदों नै मेपआवसो नायै थांगोन जों बिदिब्ला जों थांफिननायसै लोगोफोर नायलांबाय था दायो जोङो सामथाइबारिनि नेसनेल हाइवेखौ मोनफैबाय बे लामायानो नै लोगोफोर आब' फुथुलिमोननिजों थांग्रा लामाया ओरैबा फैब्रबायलै नै मेपआव नायालानो जाया गाइस बबेजोंमोनथाय ओरै मोनसे थांनाय लामा दं बैजोंहाय आन्दायदों र' मेपआव नायग्रोनि फैब्रबाय लोगोफोर फैब्रबाय थांफिननांसै बै साइडजोंसोमोन मोजांथार माथो दायो जोङो आब'मोननि लांगोना मोखां सफैबाय नै बेहायनो आब'मोननि न'आ दा आब'खौ कल खालामनानै लिंहरनांसै जोंथ' हाबहैनो हाया नालाय मालायनि न'आवहाय बेनो नै आब'मोननि गेट मोखाङा लामाया बेजों फैयो नै ओरै जों ओरैहाय थांब्र'दोंमोन ओमफ्राय फैफिननानै बाव मोनफैबाय दायो आब'खौ लिंबाय नै बेहायनो आब'मोननियाव औ दायो आब'नि दख'ना स्ट'राव फैबाय नै देरनाय थाबाय आब'नि दख'नाया बेनो दायो जों नायजोबनोसै दायो जों नागिरनायसै रानि खालारजों माबानिया दंबावो रानि खालारफोरनिया दंबावो
नैबेखौहाय फुरनायलाय आब' नैबे औ औ 근데 아 그거 쓴다. सोरबाफोर दख'ना बायनो गोसोब्ला नै आब'नियाव फैना बायफैनो हागोन बिराद मोजां मोजां दख'ना फानो आब'आ अरिजिनेल जुरि पाटनो फुथुलि दख'ना क्रिएसन आब'नि माबाया स्टरनि नामा औ लकेसना सामथाइबारि दलगावनो चिरां डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो दायो जोङो दख'ना नायबाय आरो आब'आ माखासे फुल बडि दख'ना लायनो थांबावदों बेखौ नायलांबावनोसै दा जों रेस्ट लाथ'बाय जिरायथ'बाय दाखालि इउटुबाव होनाय बे फुल बडि गोजा कालारनिया बेखौ इंलिश मेकारमोन लाना थांबायनो दायो दस्रा फुल बडि दख'नाखौ दिन्थिनो नागिरदों जों नायलांबावनोसै लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो बिथांनोबो उनाव लांफैनांगोन मोदान बायनो नुवाखिसै बिथांनोबो लांफैनांगोन ना जों ड्रेसिं आयनायाव गाननाय लांफैनो हागोन नोंसोरनाव बेहाय दायो लाबावबाय नै आब'आ औ रेड कालारनि बे रेड आपेल बेखौ आंनियाव देखायनाय जायाखै ओंखायनो नोंसिनो एसे बे गोदानसो नालाय गोदान सफैनानै बिसोरखौ 30K आव हरो आरो फुल बडि रेड सोंनायाव आपेल कालार दानाय बियो औ फुल बडि ने औ फुल बडि मोदोम गंसे आगर औ मोदोम गंसे आगर मोजां नुयो औ आगरखौ सिनायदोंना औ सिनायदों नैबेखौ बेखेवनाय लाबो नैबे बे मुगा हो औ बे मुगायाव मुगा बियो मुगायाव मुगा ओमफ्राय कभार होना कभार कालार होना कभार कालार औ आलदा आलदा बिदिनो गल्डेन कालार थायो कालार होना थायो आलदा आलदा थायो जोंथ' बारा मिथिया जाहैबाय आगरनि नामफोरखौ गानाबो ना लासैनो मिथिलांगोन फैनायालाय आरो फैबावनो बेयो मुगाया मुगा हो मुगा फुल आगरनि फुल बडि सोरबा कास्टमार बेखौ इन्दि औ इन्दिखौबो एसे दिन्थिना होनसां नैबे इन्दि दख'नानो ओमफ्रायो बियो औ ओमफ्रायो नैबियो कालारिं होनो हागोन बियो इन्दिनि ना औ इन्दिनि बियो मुगा सोंनायाव इन्दि दानाय आरो फै आगै हाबबो जेबो नङा लासै नाङा नै फंबायमोनसो बेबो इन्दि दख'नाबो आगै औ बेबो 20K आगै औ बे 20K औ 20K कालारा मोजां बे इन्दि औ मोजां जागोन बेबो दाख्लै बिदिनो एखे आगै दिन्थिलांदों दाख्लै औ आरो कास्टमार फैबावबायसो नै आब' ने सासेबाव कास्टमार आब' ने दख'ना मोजां लाबोयोना संनानै खावनानै जानानै फैयोना औ नैबेयो बेबो फुल बडि हो औ बेखौ फुल बडिखौ गासै दिन्थिना होबावसै आं औ दे कालार दानि लेटेस्ट कालार बियो लेटेस्ट कालार कभार कालार मोजां बे दाख्लै रेड दिन्थिनाया बेजों एखेमोन नै ना आलदा एखे आलदा औ आगरा आलदा डिजाइनाबो आलदा औ दे जाबाय आब' नैबे मुगायाबो नैबे इन्डिया मोजां मोना ने औ आरो दामिबो जाहैबाय औ बे आगर नाय आगर आगै बियो औ बेखौ मा आगर होनो औ बेयो औ नैबेयो पार्बती जानाय मेन आगरा नैबे कभार खालार जाहैबाय बियो औ कालार सोदेरदों नैबेयो
दा आर'नाइ नायनोसै नै आर'नाइयाबो मोजां मोजां हाब जा मोजां मोजां नै आर'नाइया मा हौवा गोदानफोर संबाय लांफायो ना दख'ना लांफायो इन्दिनि ना इन्दिनि जोबोद मोजांथार नै र' आं लानो दा आंखौ बिदिखौ सोरबा सोरबा बायनो हायाबा बिदि माबानाल' थाङो औ मिलायहैनाय नङा मिलायहैनाय नङा ने बाजेटआ सोंनाय नोंथाङा गंनियालाय माने नों दामिखौ लानानै मानानै 1500 नो बियो आब'आ 1400 नाव हरगोननो बेखौहाय जोबोर मोजां मोजां मोनबाय आंबो नै 74 नि हाइस्ट दामि मोनगोन ना आब'नियाव बेखौ मोननै लांनोसै नामा आब'? औ नै बे एसे माबा ओंखारदों बेलेग हाजायो गोबावनिफ्राय प्रिपेरेसन खालामना बानै हाबा खाथि लांफैबा बांसिन प्रब्लेम बे मोजां मोजां प्रब्लेम जायोना गोसोबायदि बासिनानैबो मोननाय नङा आरो जेनेबा बेखायनो हाबा खालामोब्ला बे बिथांनि बायदि खालामाबा एडभान्स लासै बाराय नन्सलाखौथ' गोसोबायदि लुबैनायखौ मोनगोन कालारखौबाबो आरो बे गांनैखौ लानोसै आर'नाइया जोबोद मोजां मोजां एभेलेबेल थानो नागिरा अपसन नुबाय आरो ओरैबायदि सेल जायोना दाथ' माबायावहाय डिसेम्बरावहाय बिराद माबा सेल जाखायो ओंखामखौ मोनजाया डिसेम्बर दानिफ्राय नै सेल जाहांखाबाय फुजानि गेमस्रि एक्ट्रिसाबो आब'निफ्राय लांफैयोनो बिराद लांफैबाय आब'निफ्राय दख'नाखौ बेलेगनिखौ गाननो सुखुवा जाहैदों गेमस्रि एक्ट्रिसा आब'निखौल' मोजां मोनोनो गावनि चेनेलाव नुनो हाबा दाख्लै खेबना लांदोंमोन औ गेमस्रिया दिहुनगोन आं दा नों नायफोरदोल' बेखौ सोलिदो बे खालारानो दा बे गानबाथाय बिसुना आरो गेम्स गानबाथाय बिराद जाबसिनाव होनांगौ जायो मानसिया बेनोना सुन्दुरिना मानसिया औ समायसोबो जेनेबा आरो दाख्लै लांनायखौबो बिराद दिमान्ड जाखागोन गानबाथाय बिराद मोजां मोजांखौ लांखादों दाख्लै कास्टमारा एरो आब'ने आरो आंनि दख'ना होननानै डाइरेक्ट सिनायखायो आरो बिदिब्ला थाङासै आब' दे औ दे थाङाखै दे दे थादो आंनो नोंसिनि माबाखौबो दे फंबाय दे थाङासै थालायथ'दो दे नोंसिना औ दे दायो जोङो आब'निफ्राय बिदाय लाखांनाय दा थांनो ओंखारबाय जोङो मोजां गाज्रि खोथाबो सावरायबाय आब'मोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दायो जोङो थांफिननायसै कास्टमार बिराद फैयो आब'मोननिया दख'नाफ्रा मोजां मोजां लाबोयोना लोगोआबो फैदों गेट मोखाङा बेनो नै नोंथांमोनाथ' नुबाय भिडिअ'आवहाय माबायदि दङ आब'नि दख'नाया आर'नाइखौबो जोबोद मोजां इन्दिनि फानो जोबोद मोजां नोंथांमोनाबो बायनो गोसोब्ला आब'जों कन्टेक्ट खालामनानै बायफैनो हागोन दायो जोङो थांफिननायसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो